আচ্ছা স্যার নন তো যত বরং সিনিবো একদম টং থক বা যেফ্র দুঃখ কষ্টনি জরা অফানো যেফ্রনি মোখাং নুখাंखे যত তৈপ্রাসা লুকরকনো খাতंगो বা টং থক মুংনি বিसिंतै খাতंग लाइबै जन जे दुखनो पवै थां हाया देबा के तिनिबो आबो हायखेने सिनि इएम डिस्ट्रिब्यूशन बा जे टेकिं सेरेमनी खायफ्रो तिनिबो नंगो मानजाखा बेलायनो गाहामनि बिसिंतैनो इंगे आबो जागाबो तिनि जे खातंग मानि बा थानसानो तै जे खातंग लाइमानि बिसिंगो तैब्रासा लुकरकनो नोंनिनि जे बखानि बिसिंतै बाहायके ककसा नामसुक बा निनि टं थक मुं बा थानसानो तै तमा ककसा नामसुक लुकरकनि खुगा आबोनो किसे स्राय स्रायके सायखना रगरे आंखे तिनि खुमुलुंग नवाइ हल फायो जे सिनि खुंथाइ बारा रक बखा थानसा नक काइसा फेमिलि काइसा खनुवै बखा असुक जे टं थका आं तमा हनाय खुलुमान हायके बखा सेरो खुंमाखौ राम बैसिदासि सिनुक्सिरे हाय मा इंगे सते काइसा गांगेन रनो आंबो तामसिं खामो नरो जासगन जिनाबो थानसां बसदे नरो लाइमोन बखे काइसा जागा सं हेरमाबो प्रग्राम खालाय फैले माने हेरमा प्रग्राम खालाय फै माने कामन से गांगे राजानि फैलेनै थानसांगानि कुथुंलायनि जोंबायं हेरमाबो प्रग्राम खालाय जों मेनेजारखौ बनाफ्रा बन एंकार बङ बिनि गारि बायताव तो बनि गारि बायसनो तलाङै yang पेरियासन आनो yang खुमुलुंग जंपै रफै थांनानै मत बिनि आं हाय थक बायथाला हता इन्जिन अको बिनि तमाय सेनजि बिनि थार पाइला हाकेबा आर थांसिले कयताबो मानायबो माने 6ता बाजे 7ता बाजेनाय सागो जोंलाय पुने 6ता सिसक पाइला जाकेबा जों फानि दि अको भिडिअ फा खालायने हे साबितिरति रखे बर केमेरा थाइका जोंके आमति बेलाय वायरल बथांखा बेलाय तेज साजक लायखा ते नरंनि जे वायरल बाताक ससियेल मीडिया बुसु बरर इम्पोर्टेन्ट रय तंते आधुनिक जुगनि युथ रकता के बहाय के नरंनि बिसिंतै बेलाय न लुकरक जतो खातंग जागबाय के बेलाय वायरल बंखा गांखे आसंनो सा नन बेलाय के हामबाय निनि जे खाकसांमा कग्रनो तै लुकरनि बसकांगो सायखनारमा बागै हामबाय जरा तंखांखे मालाय लेफिबानो दायतिनो मखां गानारला लाखि मुनै लेफिबानो सा हामबाय दो सा